दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि गायसनथाइ सान। मोनफ्रोमबो जिल्ला एबसुआ दिनैनि सानखौ फालिदों। बर' माहारिनि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै गायसनथाइ सान। 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरि खालाराव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाफुंनाय जादोंमोन। रायजोनि दाब दाब जायगायावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाइ सानखौ फालिनाय बायदियैनो तामुलपुर जिल्ला एबसुआबो जिल्लानि गाहाय मावखुलियाव मोनसे हाबाफारि फालिनाय जायो। हाबाफारिनि बायदियै फुंबिलि आरज गाबनायजों लोगोसेनो एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिया। बेनि उनाव बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो एबसुनि बारग' लोगो आफादगिरि मदन मोहन मोसाहारिया। बेजों लोगोसेनो बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि सुनिल सुजु बसुमतारिया मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो। बेनि उनाव गोजोननि थाखाय फारौ बिरहोयो आगुनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिजों लोगोसेनो तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि गजेन नार्जारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि नेहाथारि सानसुमा बर'आ। बेनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' माहारिखौ गेरेमसा हारि दाफुंनायाव बेनि गोनांथि आयदाखौ लानानै सावरायमेल लानाय जायो। तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिया खौरांगिरिफोरनि सोंथियाव बुंथियोदि दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेथि, थामोनथा आरो जौगाथाय बे मोनथाम मोन्थोरखौ लानानै अरायबो गोख्रों खामानि मावबोदों। रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबजों बर' हारिनि खैफोद आफोदनि समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दाफुंनांगौनि थांखि आरो नोजोर लानानै अरायबो खामानि मावबोदों होननानै बुंथियो। दुलाराय बर' फरायसा आफादा 59 बोसोराव आगान होफैनायनि आन्दोआव बर' रायजो राजाफोर, बर' हारिनि मेलेमजिबि सुबुंफोर आरो जोंनि हारिनि आफादफोरनि बिहोमा आरो थुलुंगाखां दं। बेजों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै मुंख्लं जाबोनाय आरो गोबाव सम खामानि मावबोनाय बिथांमोनखौ खुलुमनायजों लोगोसेनो मान बावो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिया। फैबाय थानाय समाव बड'फानि मोन्थोरजों बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनांगौनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ मदद आरो थुलुंगाखां होनो थाखाय खावलायो जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिया। नंगौ, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादनिनो 59थि जि गोथार गायसनथाइ सान बे हाबाफारिखौ जोङो जिल्लानिनो गाहाय मावखुलि नैबे लांगोनायाव जोङो लादों। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै आङो जोबोद गोजोननाय आरो गोग्गानाय मोनदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि दिनैनि बे गोथार खालाराव 15 फेब्रुआरि बे फेब्रुआरियाव गायसननाय जादोंमोन। दा बे हिसाबै जों दिनै हिसाब खालामनानै नायोबा 59 बोसोर बैसोआव बे आगान होबाय आरो बेनि थाखायनो आङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद गोजोननाय आङो मोनदों। लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे गावनिनो जि मोन्थोर खौसेथि, थामोनथाय आरो जौगाथाय बे मोनथाम जि मोन्थोर, गुबै मोन्थोर बेखौ लानानै बर' माहारिनि थाखाय खामानि मावबोबाय थानाय समाव बर' हारिनि आइ आफा रायजो राजा, बर' हारिनि सानसुमै, बर' हारिनि फोरोंगुरु आरो गुबुन गुबुन समाज सिबियारि आरो मोनफ्रोमबो आफादफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव फोथायनानै बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायनाय, मदद खालामनाय आरो आदोर खालामनायजों दिनै गमामायैनो 59 बोसोर बैसोआव जोङो आगान होफैदों। 59 बोसोर बैसोआव आगान होनो मोननायनि आन्दोआव जोंनि आइ आफा रायजो राजानि गोबां अननाय, जोथोन लानाय बेवहाय दङ। दा ओंखायनो आं गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि महरै आङो साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ आङो बे समाव खुलुमनाय, सिबिनायखौ आङो बे समाव बावदों। जाय बिथांमोन जायफोर देहा आरो गोसो सोलेर होनानै बावसोमनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावलांबाय, जायफोर दिनै मावलांनायनि उनाव सोरबाया मुंख्लं जादों, सोरबाया रुंसारि जादों, साफ्रोमबो गेदेमा दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावलांनाय
बिथांमोननि जि मुंख्लं जालांनायनि जि गोथार जिउमा रुंसारि जालांनाय गोथार जिउमा बिथांमोननि सिमां बे समाव खुलुमनाय सिबिनायखौ आं बे समाव बावहरदों आरो मिजिंथिगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि हिसाबै अराय सम दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारि दानायनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनायनि जि मोनसे गुबै थांखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे माइल खुन्थिया गायसननानै गालांनाय बेसिम सौहैनायाव अराय सम दुलाराय बर' फरायसा आफादखौ आइ आफा रायजो राजाया मदद खालामगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिजों बर' माहारिया अराय सम लोगोसे आवगायगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारि दानायनि आगानफ्रोमबो लामायाव जोंनि आइ आफा रायजो राजा जोंनि समाज सिबियारि जोंनि माने इन्टेलेक्सुयेलफोर आरो बर' माहारिनि माहारियारि आफादफोर अराय सम एबसुजों थाफानानै आगान मिलायनानै बिथांमोनाबो बर' माहारि दाफुंनायाव खामानि मावलांगोन बेखौ जोङो मिजिंथियो।